Hello friends, welcome back to Ansumwi Boro's vlog video. आंजों दङ लोगोफोर नै Ansumwi Boro actress, आंनि best friend, उन्दैनिफ्रायनो लोगो जोङो। आंनि dos बियो, dosबो होनो, dos. मा खुगा होथेजोबनाय ने जोंनिया दाखुसो जाना फैखादो दिनै। दाखुआनो। दे बखना नायनि खनसे होनलाय। 1 2 3 खारबाय ने मानिमुनि खानो नागिरदों जों लोगोफोर दिनै मानिमुनि मा होनोलाय गलफोराव मा होनोमोन मानिमुनिखौनो होनो जोंनो सानजारियाव मानिमुनिखौनो होनो स' जों मानिमुनि खानो फैदों दिनै मायदांमोननि गामियाव फोथाराव बिराद मानिमुनि दंसोगारोनो ओंखाय दिनै खानो फैदों लोगोफोर स' नोंथांमोना नायलांबाय थादो ग्लाबलायलायदो आरो दुब्लियावनो बेग दोनलायलायबाय नै जोंनिया खारबा दे खादो खागोन दे नायग्रोनि आं देलाय नैथि मोजां दों ना मायदा ओरै फै नोंबो खादो नामा ओइ बा नैयाव दोङो ना नै मानामुनिसो होनो मानिमुनि होनो मोनामुनि गोथाव जायोना फाजा एवना जाबा जों माने उन्दैनिफ्रायनो क्लास स्कुल फ्रेन्डमोन आरोना जोङो ओमफ्राय सिगांबो बिराद लोगोखामोन ओमफ्राय दाबो गारलायनो हायि लोगोखा जोङो मायदांमोनानि बिमाया हाग्रा गेजेराव मा मावगासिनो नों मायदां हाग्रा सिं सिंसो हाबना थायो बे बुस्थुआ मानसिफोरा गाफ्लेनाय जायाना हाग्रा सिङाव मोजां थाखाय बेदरफोरजों जानो बिराद मोजां ने हाग्रा सिङाव मा खालामबाय थादों नोंलाय नुवाखै नामा मानिमुनि खागासिनो मानामुनि रोंगो आरो खानो नों लोगोफोर नोंसोर मानामुनिखौ बांसिन माजों जानो मोजां मोनसिनो आंनो खोन्थादे ओमफ्राय आं फाजा जानानै बांसिन मोजां मोनो आरोना ओमफ्राय बेदरजोंबोथ' गोथाव जाखायो नै जोंना खायै मेंजोब्बाय हाग्राबारियाव मा नागिरगासिनो जोङो नायलाय लेंहरखांसो नोंबो थाना मनायाबो राननायखौ होखायाना जोंनिया जाहांबाय ने एसे बुरजा गाबोन फुजामोन ना गाव फुवालासिनो नों सारा केमेरामेन
आंनि होनोना बेसे बुरजा जाखो बारा बुरजा खानो हायाखै मानसिफोरा जाबाय थोसाबाय अमा बेदरजों दांख्लायनांगोन दा हराव थ' लोगोफोरजों मानामुनि खाखांबाय मानामुनि ना मानिमुनि मा होनो मिथिला मामुनि दा जों माइदांमोननाव एसे हाबहैनोसै ओमफ्राय ना सारदोंनो बिसा नाखौबो लाना थांसै दा जों दुब्लिनिफ्राय फोथारनिफ्राय मा बिदाय लानोसै आरोना थुदो ओइ थांसै पिंकिल'राय जोबथ'बाय खाखांबाय नै थुदो जाबायबा खाखांबाय मानजोब्बाय आंनि आखाइफोरा एकदम खुजलि जाजोब्बाय माननानै दे थौ थौ थांसै